Good morning लोगोफोर नै बोथोरा ओरैबायदि थान्दा खुवा खोबजोबनाय बेबायदि बोथोराव नोंथांमोना मा बुस्थु जानो लुगैयो आंथ' नै बेफोरबायदिखौ बिराद जानो लुगैयो आं दा बेखौ मैया हराव सोमनानै दोनदोंमोन ओमफ्राय दा आं बेखौ मोजां सुनानै लाखाबाय ओमफ्राय दा बेखौ आङो एवनोसै माइब्रा एवनानै जानोसै दाखुरा एवनाय होनना बुङो जोंना बेखौनो एवनानै जानोसै आं नैफोरबायदि बोथोराव बेफोरबायदि माबा माबि एवलु एवला सावलु सावला जानो बिराद मोजां नाङो थान्दा नालाय नै दाबो स्राङानो जायाखै नालांबाय थादो आं बेखौ नोंथांमोननो एसे देखायनोसै नै आं सारायखौबो अलरेडि लाखाबायानो आं दा बेयाव थाव होनोसै थावाबो दै फेरेदनाय थाव एसे होनोसै आङो जाहांबायानो नै आंना बेयो थाबनो जाथारो माने हराव सोमना दोनखानाय नालाय बेयो रुइफ्लेजोबखानाय आं मिडियाम फ्लेमाव होनानै बेखौ खोबहाबना होबाय थानोसै ओमफ्राय थाब थाब एरना होबाय थानोसै नङाबा एसे खामनो नागिरो नालाय मोनखाबाय ओमफ्राय आं बेखौ दै साबस्रियाबाबो जायो माने दै साबस्रियानो ओंखायनो बेयाव सिथाबाथाय आंना नै एसे एवनायखाय माने सारायाव सिथाबाखै ओंखायनो दै साबस्रियाबाबो जायो थेवबो एसे साबस्रिनोसै दैज्लांफोराव माइ गायनायफोराव बेफोरबायदि दाखुरा एवना होयोबा जि मोजां मोनथारो जानो माने गांनायजों उखैनायजों लुबैनायजों जाजोबथारो माने गोथाव जायो नालाय ओरैजाय फुदुंनोसै आङो गाइखेरनि साहा बेजों गाइखेर साहायासो बिराद मोजां जायो माने जानो जाबायानो सोरबा जुदि गुरै गुरै जानो लुबैदोंबा ओमफ्राय दैखौ साबसिबाय थानानै होनांगोन आरो एसे साबसिन होनांगोन बांद्राय होबा जानाय नङा ओमफ्राय संख्रिखौथ' नायनांगोन संख्रि नङाबा संख्रिया नाङाबाबो माने बांद्राय मोजां मोनजाया संख्रिखौ एसे नांनाय होबासो मोजां मोनजायो आरो आंनाथ' जाबाय बेयो आं बेखौ आरो दसे खोबना होबावनोसै फैखांदोब्रा फुङावबा ओरैजाय सा